जों दाउ दासा दिबोनो माइसा आखै इको हकलाnya मा फाइल जाउ खाइ को मन्टु सानजाबाय रेस मा टंया पुरा दाम ना तागलाय तो आबोतो तो 300 काख्या आसक तो yang tongoi mani बिथि रुई तरखा ताखाय कोनो तासे दिनि जे थैनाय रंनो कान्याय गांग नो ककथे सानामु सुंगो जों परू हिनि परू ओइ चिनि आमुंग लाबुंग लागदु परी हिनि परी टंखा अ परा मांग आमुंग आलका साइडिं काम नाजुक लादि अ बयस खायाखै सोंताय बुरु खासिनाय तामनि गाय जों अ बयस से फ्यूचर नि बागै चिनि भिग बोसा बोति रंनि बागै जों खासिनानि जरा जों इनकाम खानि जरा जों अ जराव से खायाखै जों जरा तो न नासिंगि टंया जरा फायो थांगो दङ हानो हंगे जों अ बयस खायाखै जों ताय बुरु खासिनाय आफानो खासिलादि जों खायमा हानो जत बरनो खायलादि केबो केना किनिं लाय ओइ खायलादि गाबुन दा गै आमो जों राबा थिमिया दो साइड इनकाम गोबां मान दङ गोबां मान जों खाय दङ राबा थिमिया जे कुनु कोदि आजिदि आजन लाम खादि बुनि मानि बाइके रेन मानो नादि बुनि जागा बाइके रेन जागा नार नादि खेतरक याटिंता जों परि टंगिया जों ता तुएलो काय दङ जों हायबा खाय दङ जों बुवा बुफानि साकसा चाया बुवा साकसा कदिन मासानाबो द मासाव थिंनो उनको 35 बोसोर जरति मासावनो बुवा साकसा ग हायबा जों बुवा साकसा साय टंगियाले जों खाय नांगौ जों साइन्स खाय नांगौ जों ताकि बिग बोसा फिउचारनि बागै इमां चिनि इमां बागै खायाखै जों ताय बुरु खायनाबो आमुनो इको आनिखाय आनि तो साजन को कुरै पुरा इमां कटर तो आनि पुरा तावखनो मुख थांमायको अ मुख थां खालामना बागै बोसोकां पुरा 7 सिम आं स्ट्रागल खाय हायमानि पुरा रांगनि बागै आं दाबो आं कामले किसिम सुइ मा तंनाय बुनो बाथाय सुगिया को आं आमनि का आं गोरि बरक आं गोरि बिग्रानि बोसा आं ता बुय बाथाय बुयबे उंगु सुगियाको आं ताबो बंनि सिया किफेन मा तंरना आं ता क्लास 12 काफनो आं सेकला फन मा थांराना स्कुल फियाबा वन डे सिमे आं नासिङि दं आनि बोखाव काचर हामारि के ताम माय दंबा जतनो मानु फियाबा नों काचनो फुजु खादि निन सामुनो नों खादि काम सामु खादि नों मानाय नों सालजा मानाय काचर साव नों खायमा दं नों सालजा मानाय आमनो नासिङि दं आंखाय